लगायनाया जागायजेनबाय गाइस दाउ बेदर मस्ला लगायजेनबाय नै नैबे फंबाय सि दैमारिनि न'खराव फैदों गाइस सिडि ब्लग माबाबो दंलायलायो बड' ब्लग गाइस थांनानै नायदो सार्च खालामना नायदो आरो गोजाखौ थुनानै बे खानांगौल' फैदो आरो मानि अफार दिनैहाय बेबायदि खाबाब बानायदों जाहोदों लोंहोदों गावसो मिथिसिगौ मिथिनाय नङा बे सम सम माबोरै दं जानायल' बेनि बार्थडे नै आंनि 어떻게 물이 오르잖아. 그게 어떻게 다시 가게 되냐면은 लोगोफोर गरम दिनाव मा खालामना दंलायो शिशुफ्रा नेगासिनो आरो mana 미치야. 사마로 랑 빨리. 빨리 갈게. 아이스크림. 네, 그냥. 지레이라고 지금 아니, 진짜 무슨 노래를 하면 마크이 들은 이 용도는 안 한잖아 이거 그다음에는 इसिबां लोबैथि जालाबायनायसै नै ओरैबायदि सुथिया गोजाखा फाइनालि गावगालाय जाया दा भिडिअ बन्द खालामनायनि उनाव खनसे आगसि आगदा सोंनायो माने आंखौ भिडिअ खालामनो थिनदों आरोखि गावसोर गबदोंनो नै चिकेन काबाब गाइस आरो मोननै आइसक्रिम दंबावो नै 야 그렇다 भेनिला आइसक्रिम नों गाइखेर मोखै नुदों रायजोफोर जोङो चिकेन काबाबखौ जाखांबाय चिकेन काबाब जाखांनानै दायो बिल्डिंनि गोजौ टेरेसआव दसे रेस्ट लानोसै रेस्ट खालामखांनानैसो टेरेसआवहाय गोजौआवहाय नायफैबाय नै गाइस नायनानै लादो हरावहाय माबायदि नुयो नैबे टेरेसनि भिउखौ दसे नायब्लानो जाबाय गाइस अभी हमें चिकेन कबाब खा लिया खाने के बाद में फिर से खाना खाएंगे खाना खाने से पहले हमें बिल्डिंग टेरेस में ऊपर आके आप लोग को थोड़ा सा व्यू दिखाने वाला है आप लोग भी देखो ये व्यू रात के समय में ये व्यू कैसा देखा है आप लोग कमेंट बॉक्स में बताइएगा शुक्रिया दोस्तों आप लोग इस वीडियो को देखने के लिए धन्यवाद माँ
खाबा मासे थामजासे जानानै आरोबाव दाउ लकेल 1.5 केजि जाबावबाय नै जानाया ओरैबायदि मावफाय संबाय जेखौनो जानांसिगोन जेरैब्लाबो औ आरो हाजासे भिडिअखौ सापर्ट खालाम जाहाथे आरोबाव बिनि साबसिन गुबुन जायगाफ्राव थांनानैहाय भिडिअ हगारना होनो हानाय बायदि गाइस नोंसोरनि सापर्टआवसो बेफोरबायदि भिडिअखौ खालामनो हायो नङाब्ला बेबायदि भिडिअखौ खालामनो हाया आरो आइसक्रिम दंबावो आइसक्रिमाखौहाय दा आरोबाव दिन्थिनाय जाबावगोन फ्रिज सिङाव दङ एलायनि फ्रिजआ ओरैहाय दे ओरैनो हरसै गाइस माबायदि मोनलांदों जाखांजोब्बाय जानाय लोंनाय कमेन्ट्सआव खोन्थादो